प्रमोद बर' बिथाङा फेरेंगा बिथाङा इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै रायजो राजाखौहाय होखांदों न' सिफायहैदों गथ' गथाय स्कुलाव फरायनाय फरायसाफोर उन्दै गेदेर बयबो गाबख्रांदों बे खिन्थु मोजां जायाखै एक नाम्बाराव रिजार्भ फरेस्टखौ सिफायनानै हादान खालामनाय न' लुनाय आङो बावहाय मदद आङो जुदि प्रमोद बर' मोनब्ला आङो जुदि फेरेंगा मोनब्ला आङो ओरैबायदिसो मावगौमोन गिबि थारावनो आङो जुदि प्रमोदनि गभर्नमेन्टआ फैसा गैयामोनब्ला जुदि फेरेंगा बिथांनाव थोजासे फैसा गैयामोनब्ला बे 100टा 200टा न'खरनि थाखाय आङो मा खालामगौमोन आंनि लोगोफोरखौ लिंहरनानै बुंगौमोन ओइ नोंथांमोन खैफोदाव गोलैबायलै रावबो नङा जोंनि बिदा फंबाय नाथाय फरेस्टआवथ' जोङो हाग्राखौ जोङो बिफां माबा न'खौ लुहोनो हाया दा बेखायनो नोंथांमोना एसे फैसा बान्दोब्रा आङो बिथांमोननो देरबान थिंनि फिसा मोजां समायना न' लुना हैनोसै बावहाय उन्दुग्रा बावहाय ओंखाम संग्रा आरो जों बे गथ'फोरखौ लांनोसै आरो बुंनोसै ओइ बाबु नानि नैबे नोंसिनि न' गोदान दे होननानै बुंहैनोसै नट जे बिथाङाव जे न' बुफायदों न' होख्रांदों रिजार्भ फरेस्टनि न'फोरखौहाय बुफायहैदों गिर्जाफोरखौ बुफायहैदों दिनैसिम स' मानसिफोरा न' बां गैजायै जाबाय बे गुसु सुग्रिहाबनाय अखा बांखायावहाय दिनै प्रमोद सरकारा अर्थात फेरेंगा गभर्नमेन्टआ दिनै मा खालामदों आङो बुजिनो गोब्राब मोनदों एक नाम्बाराव रिजार्भ फरेस्टखौ सिफायनानै हादान खालामनाय न' लुनाय आङो बावहाय मदद गैया नोंगौ गोदो गोदायनिफ्रायनो जोङो आलायारननि फिल्मखौ नायबा नुयो जे बर'फ्रा टाउन सहर नागारनानै मोजां हाखौ नागारनानै गोदान हादान सिफायै खारनाय हुदाया दिनैसिमबो दङ बेखौ गौरजन मोसाहारिया बेखौ डिसकारेज खालामो नाथाय जाय रोखोमजों जाय माबाजों सिस्टेमजों प्रमोद बर' बिथाङा फेरेंगा बिथाङा इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै रायजो राजाखौहाय होखांदों न' सिफायहैदों गथ' गथाय स्कुलाव फरायनाय फरायसाफोर उन्दै गेदेर बयबो गाबख्रांदों बे खिन्थु मोजां जायाखै मानो मोजां जायाखै होनोबा मोनसे दिगाव बिथांमोना साननानै नायदों आङो जुदि प्रमोद बर' मोनब्ला आङो जुदि फेरेंगा मोनब्ला आङो ओरैबायदिसो मावगौमोन दिनै बे उन्दै गथ'आ स्कुलाव फरायनाय गथ'आ होनदों सारमोन जोंना गाबोननो फरिखा दङ क्लास 9नि एनुवेल एग्जाम दङ जोंहा मार्चनि 3 थारिखनिफ्रायनो मेट्रिकनि एग्जाम दङ जोंहा दिनै न'आनो गैलाबा थाग्रा न'आनो गैयाब्ला जोङो माब्रै लेखा फरायगोन जोङो गाबोन बबे न'आव थानानै बबेनिफ्राय ओंखाम संनानै जानानै जोङो स्कुलाव क्लास 9नि फरिखाखौ हैगोन बे असम्भब बेखायनो जोंनि न'खौ दा सिफाय होनबाय बायदों खावलायदों बै उन्दै फरायसाफ्रा बावहाय आं ओरैबायदि नुबाय आयौ मासि दुथां प्रमोद बर'नि आखुआलाय आयौ मासि दुथां फेरेंगा बिथांनि आखुआलाय बिथांमोना मा खालामनांगौमोन नै ओरैसो खालामनांगौ आरो हिउमेन राइट्सफ्राबो दिनै हमाखै बिथांमोननि आखल आखुखौहाय जोंनि बिदा फंबाया जोंनि फिसा फिसौआनो जोंनि बिदा फंबायानो आंनि न'खर नङा मालाय मा जानो सोरबा बर' न'खर बा सोरबा हारसा न'खर बाहाय बर' हारसानि खोथायानो गैया आङो ओरै खालामगौमोन गिबि थारावनो आङो जुदि प्रमोदनि गभर्नमेन्टआ फैसा गैयामोनब्ला जुदि फेरेंगा बिथांनाव थोजासे फैसा गैयामोनब्ला बे 100टा 200टा न'खरनि थाखाय आङो मा खालामगौमोन मोनसे न'खराव देरबान थिंखौ आङो रेडि खालामगौमोन आंनि लोगो कन्ट्रेक्टरफोरखौ आंनि लोगो थाइसे थाइनै एसे बुरजा फैसा गोनांफोरखौ आङो लेंनानै मोनसे मिटिं खालामगौमोन जे गभर्नमेन्टनि नियम मथे जोङो रिजार्भ फरेस्टखौ बासायनांगोन जोंनि बर' बिदा फंबायफोर दाबोनो बुजिथारालै दा बेखायनो जोङो इभिक्सन खालामसिगोन न'खौ बुफायहैसिगोन नाथाय बिथांमोनाबोथ' मानसि बे उन्दै गथ'फोरनि न'खौ सिफायबा बिथांमोननि गोरबोआ बेसेबां बायग्लिगोन आयौ प्लास्टिकनि न'ब्लाबो हाग्रा गेजेरनि न'ब्लाबो न'आ गावनि न'खा गावनि नङा अराय समनि गावनि न'खा दा बेखौ मैदेरनि अनगायै मोसानि अनगायै हाग्रानि मोसा लख्रानि अनगायै सोरबा मानसि मोजाङा पुलिसनि खसाब गाननानै सिआरपिएफनि खसाब गाननानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै फेरेंगानि महर लानानै प्रमोदनि महर लानानै सोरनिबा न'खौ बुलडोजारजों सिफायहैयोबा बे गथ'नि गोरबोआ मा जागोन जिबनाव बे गथ'आ बे फरायसाया मालाबाबो रावखौबो फोथायनाय नंला बिनि गोसोआव गिनाय थासिगोन आरो बिनि गोसोआव सन्देह थासिगोन जेब्ला सासे बे फरायस्लिंनाय देरस्लिंनाय लाइमोन फरायसुला बिथांमोनहा जुदि बिसोरनि गोरबोआव गिनाय आरो फोथायै आरो सन्देहआ थाबाय बिनि जिबना आरो मालाबाबो आवगायनाय नंला अब्ला बिनि दायनिगिरिया सोर जाखो प्रमोद गभर्नमेन्ट बिनि दायनिया सोर जाखो फेरेंगा बिथाङा दायनिगिरि जाबाय बे उन्दै गथ'फोरनि राइटखौहाय बिमा बिफा गोनाङावनो खास्रि बुस्रि न' सिफायहैनायनिख्रुइ देरसिन गुन्दामिगिरि खामानि आरो गैया
बरजना मा मावगौमोन मिथिगौ आंनि लोगोफोरखौ लेंहरनानै बुंगौमोन ओइ नोंथांमोन खैफोदाव गोलैबायलै रावबो नङा जोंनिनो बिदा फंबाय नाथाय फरेस्टआवथ' जोङो हाग्राखौ दोननो बिफां माबा न'खौ लुहोनो हाया दा बेखायनो नोंथांमोना एसे फैसा बान्दोब्रा आङो बिथांमोननो देरबान थिंनि फिसा मोजां समायना न' लुना हैनोसै बावहाय उन्दुग्रा बावहाय ओंखाम संग्रा आरो जोङो बे गथ'फोरखौ लांनोसै आरो बुंनोसै ओइ बाबु नानि नैबे नोंसिनि न' गोदान दे होननानै बुंहैनोसै उन्दै मोनानि समाव उन्दै गथ'आ सोंगोन ओइ बाबा ओइ मामि जोंनि न'आ मा जाखो ए मोसा लख्रा बिराद बुरजा फैबायनो दा बे हाग्रा बारियाव सारमोना थाजानो बादों नङाबा हरनि समाव मैदेर गाखोबोबा जोंनि फिसाफ्रा थैगोन नोंसोरो थैगोन बा आथिं बेंगुरा जागोन बेखायनो हाग्रायाव थाला फैदो जोंहा न' गोदान मोनबाय दे बेनो जोंनि दिनैनिफ्रायनो अब्ला जोङो गथ' गथायखौ बुजिनो थाखाय मोनसे राव मोनगौमोन आरो बे गथ' गथायनि गोरबोआ मालाबाबो थेर बेथेर जानाय नङामोन दा बेनि थाखायनो आङो दिनै दुसिदों प्रमद बर' नोंथां फेरेंगा नोंथांमोननि जिबायदि अनाय इनागारजों न' सिफायनाय बे एसेबो जाथाराखै